खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि जासिहरबाय। दिनै 29 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों। मेष राशि गोसोआ गोख्रों जागोन, लोगोथिनि सोमोन्दोआव फोथायथिया बांसिनगोन, समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो हागोन। वृष राशि लुबैनायखौ मोनफुंनो हानाय नङा, नखरनि गोजोना गोमागोन, गोसोआ दुखु मोनगोन। मिथुन राशि सावस्रिनि जेंनाया जोबस्रांगोन, मावनो लानाय हाबा हुखाखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, नाजानायाव जाफुंसार मोनगोन। कर्कट राशि बराद गाज्रि, गावनि गोरोन्थियावनो दुखु सैनांगोन, नखराव गोजोन गैयै जागोन। सिंह राशि थांखि लानायाव जाफुंसारनाय मोनगोन, लिरनाय फरायनायाव उथ्रिसारनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। कन्या राशि बादायलायनायाव देरहासार जानो हागोन, बान्था मोननो हागोन, बयजोंबो बाख्नाय जागोन। तुला राशि फालांगि हाबायाव जेंना नुजाथिनो हागौ, रां जोबस्रांनो हागौ, सानै हयै सोलिनो गोनां। वृश्चिक राशि देहायाव सानाय सुनाय बारा जागोन, देहाया जेरा मोनगोन, नखरजों लोगोसे थायोब्ला गाहाम जागौ। धनु राशि मोजां हाबा मावनायनि बयजोंबो सिनाय जागोन, उन्दैफोरखौ थुलुंगा होनो हागोन आरो गेदेरफोरनि बोर होनाय मोनगोन। मकर राशि साननाय हनायनि जै जागोन, सुथुरनि हेफाजाब होनाय मोनगोन, साना बायदि गोमोथाव जाथायजों बुंफबनाय जागोन। कुम्भ राशि गोसोआव गिनाय सानस्रि हाबगोन, गोथौ साननायाव गफबना थागोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। मीन राशि हेंथा गोनां सान, गोबां सुबुंजों खोथा बाथ्रा गोरोबलायै जानो हागौ, सिरि थानानै हाबा मावोब्ला जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मेथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in